खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ दतमा उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ क'क्राझाराव थानाय थुलुंगाफुरिनि सोरगिदिं जायखिजाया राजखान्थियारि दान्थे बिदान्थे गोनां बिबुंथि होनायनिफ्राय आरो थुलुंगाफुरियाव दावबायनाय समाव खौरांगिरिफोरखौ राजखान्थिजों लोब्बा थानाय सोंलु सोंनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायहरदों। बर' फरायसाफोरनि गाननाय दख'ना आरो गस्लाया प्लास्टिक रोखोमनि एसेल' रांनि एबा खम बेसेननि होनना अजद दैखांदों। मख'नो गोनांदि फरायसालिफोराव गोदानै होनाय इउनिफर्म बर' फरायसाफोरनि गाननाय दख'ना आरो गस्लाया एसेल' रांनि एबा खम बेसेननि होनना अजद खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बेखौ लाना उदालगुरि जिल्ला सोलोंथाइ बिफाननि सिङाव थानाय खैराबारि भेरगाव के बरुवा हिनजावसा हाइ स्कुल आरो डिमाकुसि शेखर शंकरदेब जौसिन फरायसालियाव होनाय इउनिफर्म प्लास्टिक बायदिसो होनना अजद दैखांदों फरायसाफोरा। साप्लाइ होग्राफोरा जानो हागौ सोलोंथाइ मावख'गिरिजों आन्दो बुजिलायनानै खम बेसेननि खसाब साप्लाइ होनायनि अजद खालामनानै फरायसाफोरनो रानना होनायखौ बन्द खालामदों बर' फरायसा आफादा। निया केस नांनानै थानाय सा 11 बारग' NDFB-फोरनि बेल मोननांगौनि खालारखौ बाक्सा मुसलपुर बिजिरसालिनि जाजआ लोमजानायनि जाउनाव फैगौ 1 जुलाइआव लांनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बिटिआर ओनसोलाव गोदानै जोनोम मोननाय हानजा APB दोलोनि थांखिया हारिखौ बोखावनायनिसो मोनसे हाबाफारि होनना गोख्रों बुंथिदों रनजित बसुमतारिया। 22 नं कक्लाबारि बियाबनि बेनिफिसारि मिड एन्ड ससिय' इक'नमिक एवारनेस हाबाफारियाव बाहागो लानानै EM रनजित बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्रा बुंथियो आरो APB हानजानि बेरेखा APBनि थांखिया हारिखो बोखावनायनिसो मोनसे हाबाफारि होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। कारिगाव माइबं बाथौ फरायसालिनि मेनेजिं डाइरेक्टर अनुप कुमार बसुमतारि बिथाङा खौरां मेल लादों। माइबं बाथौ फरायसालि लुफुंनाय बिथाहाजों लोगोसे मिरु बाथौ धोरोमारि आफादनि बाथौ थानसालि लुफुंनाय बिथाहाखौ जोहोलाव दैमालु क्लाबआ गुबुन गुबुन जौगाथाय लुफुंगोननि मुङाव दखल खालामनो नागिरनायनि सायाव खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों कारिगाव माइबं बाथौ फरायसालिनि मेनेजिं डाइरेक्टर अनुप कुमार बसुमतारिया। बाक्सा जिल्लानि श्रीपुर देवर सिलाकुटि गामिनि मुकेश बर'आ बिटिआरनि टेट आनजादाव उथ्रिसार जानो हादों। थाइसेबो रां घुस होनाङालासिनो बिनै बर'नि फिसाज्ला मुकेश बर'आ बिटिआर सोरखारजों खुंजानाय टेट आनजादाव उथ्रिसारनानै खारेमुरा रनायस्रि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि आखान्थि फोरोंगिरि महरै जयेन जाबाय। गोलाव सम दक्षिण बाक्सा दखरा एबसुआव सोलोंथाइ नेहाथारि आरो गाहाय नेहाथारि बिबान लाबोनाय मुकेश बर'आ बिटिआर सोरखारजों खुंजानाय टेट आनजादाव उथ्रिसारनो हानानै एपइन्टमेन्ट मोननानै बिटिआर सोरखारनिसिम साबायखर बावहरदों खौरां बिजोंनि गेजेरजों। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव BJP दोलोनि आफादारि सावराय मेल खुंफुंदों थांनाय मैया। BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै रायजो BJP दोलोआ BTCनि मोनबा जिल्ला BJPखौ लानानै आफादारि सावराय मेल लादों मसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव। रायजो BJPनि आफादगिरि दिलीप शइकियाया आसामनि केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिका, रन्जित कुमार दास MP, कामाख्या प्रसाद तासा मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो गोबां RSS दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव BTCनि मोनबा जिल्ला BJPनि आफादगिरि आरो नेहाथारिफोरखौ लानानै आफादारि सावरायमेल खुंफुंदों।
बिटिआर खुंथायनि बानजायनायाव खुंनाय बड'लेण्ड सिएम काप जोलुर बादायनाया थांनाय मैया 32 नं बिटिसि बियाबाव जोबथा जोलुर गेलेनाय बादायनाय जानानै थांबाय। भेरगाव जौसिन गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन जौगा बिफाननि इएम थामहिनबा भेरगाव बिटिसि बियाबनि एमसिएलए दावबायसा बर'आ बेखेवनाय जोबथा गेलेनायाव हास्रां भिसिडिसिआ आतारिघाट भिसिडिसिखौ 3-2 गलाव फेजेनना समष्टिनि चेम्पियन बान्थाखौ देरहानो हादों होनना खौरां मोननाय जादों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।